मोबाइल फननि गेजेरजों मदद होनायनि मुङाव रां बिग्राफोरनिफ्राय सांग्रां जा। नङाब्ला नोंथाङाबो गोदै रावजों फुस्लायना लांजागोन गोबां रां। बे संसाराव सिखावना सादु रावखौबो सिनायनो मोनलिया। आथिखालाव जेबो खस्थ' खालामालासे गोरलैनो रां आरजिनो लुबैयो सुबुं माहारिया। नंगौ, हरसेनि गेजेरावनो माहाजोन जानायनि सिमांल' सुजुयो बयबो। अननाय, निमाहा, हेफाजाब होनाय सोदोब गैलिया। निखावरिखौ गादबनो, दुखुथियाखौ सोबख'नो आवगायबोग्रायाबो जोबनो गैलिया बे संसाराव। बेनिखायनो सांग्रां जा। मोबाइल फननि गेजेरजों मदद होनायनि मुङाव रां बिग्राफोरनिफ्राय सांग्रां जा। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं सामथाइबारि गामिनि थागिबि रानखो बसुमतारीनि फिसाज्ला सहेन बसुमतारीनि मेगननि टिउमार जानाय दुखुथिया हालोदखौ फाहामथाय होनो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनाव ससियेल मिडियानि गेजेरजों अनसुंथाइ बिदोंमोन नखरनि सुबुंफोरा। बे खाबुखौनो लानानै फाहामथायनि मुङाव मबाइलनि गेजेरजों माखासे रां दाबिदों सासे लम्पट सुबुङा। मख'नो नांगोन दि बेबायदि बेमारि दुखुथिया नखरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों ब्लेकमेल खालामना रां थगायनानै जानायनि थाखाय माखासे सान सिगां खान्थुस नार्जारी मुंनि सासे सुबुङा समाज अनफावरि सुबुंफोरजों हमजानानै पुलिसनि जेआव गोग्लैदोंमोन। नाथाय बे खेबावबो आरोबाव ओंखारबावबाय नामा गोदान खान्थुस नार्जारी? बिदिब्ला खोनासंदो मोबाइल फननि गेजेरजों माबोरै दुखुथिया नखरखौ मदद बिनायनि मुङाव रां आदाय खालामदों सासे लम्पट सुबुङा। आखायाव ओरैनो दा बेसेबांसो दोङो बायदि? इनिफ्राय नोंसोरो एडमिट आगोल माबायाव नायदोंमोन? नायनाया औ गुवाहाटियाव नायदोंमोन सार। इनिफ्राय दा बेखौथ' अपारेसन खालामनांगौ होनदों दा? औ जागोन जेबो नङा। बाबाजों रायलायनो मोननायबा बाबा हामगौमोन। फैबायमोन नै बाबा फैबायमोन। औ होदो दे। दे खाथियावनो दंखायो नै। औ हेलौ हेल' सार। आदसा नोंथां खुलुमबाय, आं क'क्राझारनिफ्राय खालामदों। औ माने आं गुवाहाटियाव लांनाया माने खालामनाय जायाखै आरोखि, फैसानि प्रब्लेम जादों। औ दा बाहायनो नों सिन्था खालामनांला, फैसायाबो जाजोब्बाय आरो नायनायाव फ्रि जागोन, टेनसन खालामनाङा। जों गथ' फिसाखौ गाबोन जों एडमिट खालामना होनोसै। नोंसोरनि बे फिसालाखौ नोंसोर थांफानांगोन, जों थांफागोन लोगोआव हो। औ। बेनिफ्राय दा आखायाव नोंसिनाव ओरैनो बायबांला दङना गैया बेखौसो सोंनो लुबैदों आं। आखायावथ' फैसा गैया। ओरैनो 3-4 हाजार दङना गैया बायदि लोगोआव? 3-4 हाजारखौ जेन'बा खस्थ' खालायबा मोनगोन खोमा। नङा, दा ओरैनो आखायाव केस ओरैनो बेसेबांसो दोङो? 1500सो दोङो? दाथ' आखायाव गैथ'वा, माने आं सोरनावबा बिथ'बा मोनगोन खोमा। जों दिनैनो लाना थांनोसै हो। जों थारमाने 40 हाजार जोंनि आखायाव फैबाय आरो फैबावगोन मथा मथि 60 हाजारसो फैबावगोन, 60 हाजारसो हो। औ। बे बाक्सानिफ्रायबो फैगोन, उदालगुरिनिफ्रायबो फैगोन। नोङो फैसाखौ एसे नागिरना ला नोङो। ओमफ्राय जों बाखि गारि गुरा, जों इमान गारि खरसा थाङो जोंनि हो। नों थाब खालाम, खोनाबाय? जेन'बा दिनैनो दानो? औ दिनैनो थाब खालामबा मोजां जायो, माने बावगोन माने राबा दिगदार जायोथ', औ। खस्थ' मोनगोन। जेन'बा दिनै दानो खालायनांगौ ना मा जोङो? औ, नों दानो 3-4 हाजार बुथुमलाय। औ दे जागोन सार जागोन। नोङो मबाइलखौ नों लोगोआव लागोन नामा? मबाइलखौ? आं औ फैसा नागिरनायावथ' आं मबाइलखौ लानो हानाय नङा। दसेनि उनावनो मबाइलाव आं फैफिननो हागोन आरोखि। बेखायनोथ' फैसाखौ नोङो लाथ'बानो जाबाय हो, सोरनिफ्रायबा 4 हाजार 5 हाजारसो हो। औ। दानो नागिरनानै आंखौ कल खालाम। औ दे आं नागिरनोसै। औ दे। जों रेडि जाबाय हो, जों रेडि जानानै दंखायो। औ। गारि गंथामसो थांगोन आरो। जेन'बा आंनिसिम फैगोन आरो ना बाबु? मा होनदों? आंनिसिम फैगोन। औ, नोंनिसिम थांनांगौ, मानसिखौ लायनांगोन ना, गारिजोंसो थांगोन नालाय। औ दे। जों साब्रै थांगोन, गारि गंनै लांनोसै, नोंसोरबो थाफादो लोगोआव। औ, जेन'बा फिसाफ्रा आं गामिनिफ्राय सासे मानसि लाफानोसै। जागोन दे, मानसि लाफायाबाबो जोंनो थागोन ना अपारेसन जाजामसिम। दे होमबालाय आं फैसाखौ आं एसे नागिरनो सोरनावबा हावलाद दे। औ दे, हावलाद नागिरदो, थाब खालामबानो जाबाय हो। औ दे। आं दसेनो सोरनावबा बिथ'नानैबो आं लाबोनोसै, ओमफ्राय फन खालामनोसै हो। बेनिफ्राय हरफिननोबो हागोन नोङो, दायो फैफिनबाथाय गाबोनफोर हरफिननोबो हागोन हो। औ दे जाबाय। नों हावलाद लाथ'दो, 5 हाजार लाथ'दो बा 10 हाजार लाथ'दो, नोंनि खोथासो हो, दे हरफिनगोन आरो हो। दे।
दे फंबायनोलाय लांनाया दानो लांगोन नामा सार? दिनैनो थांनोसै फंबाय हो औ आं डक्टरजों रायज्लायहरदोंमोन गुवाहाटि जिएमसिआव बेनिफ्राय मानसिखौ दिनैनो एडमिट खालामना हो बेनिफ्राय सार्जारि खालामनानै गथाय नर्मेल जुदि थिग थाक दोङोबा जोङो डेट मोनसे लानोसै सानथाम सानब्रै उनाव पुरा नर्मेल खालामनानै मानसिखौ अपारेसन खालामनानै होनना बुंदों। थाब खालामबा मोजां जायोना फंबाय नोंनिबो हो मोजां लामायाव फैगोन ना नोंबो नङा होमबा नोंनो गावगायनो स्र' मोनगोन ना मायबा मोनसे जिनिर नांना थानाय बायदि मोनोथ' नङा होमबा जोबोद दुखु मोनदों एकदम जोंखौ क्लाबनिफ्राय फन खालामगासिनो दङ अफिसफोरनिफ्राय जे माबायदि खालामनो होननानै आं डिसकास खालामजोब्बाय जों बेनिनो नोंसानिनो नै फुंनि 8टानिफ्राय दासो जोबदों मिटिं जिरायनानै आरो माखासे फैगोन 1.5 लाखसो फैगोन जेबो सिन्था खालामना आरो बांसिन आरो नायनायफोराबो सब फ्रि जाजोबगोन हा टेनसन गैया नों हामखांनानैबो नोंसोरनि थाखाय सोलिनो थाखाय जों माबा मोनसे सिन्था खालामबाय दङ न' गंसे मोजां आरो मायबा मोनसे बिजनेस मावनो थाखाय हा दे नोङो आदाया थांदो आं फंबायदो रायलायबाय थागोन नोङो 10,000 नागिरना लाबानो जाबाय हो ओमफ्राय फंबाय नोङो जेबो सिन्था खालामनाङा दे जों थाफागोन सार जों दङ बाबाखौ हेगारहरदो थां थांबाय बाबा थांखाबाय जेबो सिन्था खालामनाङा नोंसिनावथ' खाथियाव बे खुंग्रिंफोरावथ' फैसा सोलाय बख'लाय हायो न' सोलाय बख'लाया बारा गिदिर नङा बेंकआ फिसासोमोन सार बेखायनोथ' जेबो नङा दे जोंनाव केस फैसा दंखाजोबो टेनसन खालामना ओमफ्राय ओंखामफोर जाबाय जानाया दहाय जाखांदों सार आं दुगैसो आरोबावदोंमोन नै आदसा दुगैनो माने मा नागिरदों खालामदों नोंसिनि आइया आइया औ बे आयं गावफोरावसो ओरैनो दसे बेरायहैला बायदोंमोन ओंखाम जाखांनानै दे बाबाया थांबाय दा ओंखारबाय नै थांनो ओंखारबाय दे फैबा आंखौ कल खालाम बाबाखौ फैसाखौ नागिरनानै हो औ दे सार दे